Alasan apa lebar? Alasan ini. Kan ada gumi nih. Nanti malam deh. Ini dengan maksudnya. Thank you. Bima makan papaya. Ini betul favorite Ini kali. kan favorite nala. Dah. Ya, hei, sabai. Lagau. Hey guys, welcome back to my YouTube channel. Looking for happy बैसागो बयनिसिमबो दै तावनै दायो पुरा रेडि जाबाय पुरा माने दिनै माने बोसोरे माने मोसायो दै बाबा आं माने बोसोरे आं माने भिडिअ बनायनाय जाया मोसानाय समाव थ' दिनै आं देग्लाय देखानोसै आरोना 2025 मायथाइनि बैसागो खुंथाय माने जों गामियाव बोरै मोसायोना देखानोसै बेजों लोगोसे आरो आब'मोनाव फैगासिनो आब'जों गुमैजों बेजों लोगोसे आरो गोबां आलासिफोरानो 15 जन जानानै दिनै जाहोनाव आइयाबो माने मोसानो थांनो सानदोंमोन खिन्थु आइयाबो थांनो मोनला बुरिफोरा बे आलिंगासिनो नायखो खिन्थु थांनो मोनला बेसारिया आलासिफोरानो 15 जन जाखागोन ना थ' बोरै जियानो जायानो थांसै ओंखारलांसै गस्लाखौ गोसोमा माबाफोरसो प्रब्लेम हामदों नामा लोगोफोर थ' माने गामसा गानखाबाय आङो आर'नाइ लाबाय थ' बिथांमोनहा बुंहरलाय थ' माने आंनिया गस्ला गुफुर दोङो खिन्थु गरम ना सान्दुंआ थिंनि आरो रोजा गस्लाफोरा सार्टआ दै स्पेसियेलि माने थ' जियानो जायामोन लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ अके थ' देखानोसै जों अके ने दिनै आंहा सिफुं लाबाय माने हेपि बैसागो नै मोसानो मोना बोसोर नै मोसागासिनो मोसानो लुगैयो मोसानो ना मोसाबाय थागोन मानसिया जेनेबा मोसासिगोन आरो आलासिफोरा बिराद फुरथि फैगोन ना 20 जनसो फैगोन 15 जन 20 जन जागोन आलासिया दे ओमफ्राय जानि आं फैदो खालामनाय फैदो आंनि बिफां दाबो फैगासिनो थ' हायोबा देखानोसै माने मोसानाय गेजेरावनो फैब्रनांगोन आं न'आव माने आलासि फैदो बारो ना हे जागोन जेबो नङा जागोनलै लाबोले निउ खाबावनांगोनलै खायाव जायोमोन आंनिया जा सिम्पोल आंनिया माने फ्रि जानांगौ आरो ना जों खामना आंनिया सिफुंसो ना सिफुं सुगोन खामनांगोन माने बेफोराव फ्रि नांगौ दे नै दायो मोसागासिनो सेंग्राफ्रा नै आं एसे लेट जाबाय जयना मोसासैबाबो ओंखाम जाबाय हेपि बैसागो बापा नै फिसानो लोगो बडी बिल्डार जोंनिया ने खुलुमबाय मोजांसै ना बिराद दिन्थिलाय मोनदों ना आयौ फेमिस जाखोलै जाबायलै माने मानसिया न' थाया नैबे बेंगलर माबा केरेला बडी सिलाय फिसानि नाय र' नै एसे र' साबाय लागा सिगांथिं नायबोला बर' हिन्जाव Lagaw, माइब्रा रिसि नै लाकी खैमानि क'क्राझारनि लागाव खारमानिनो नै जोंनि मोसाग्रा सिख्लाफ्रा नै अन्दिका लाकी दोङो ज्योति चन्द्रमा नि माबामोन कइस मामोन उमिया संगिना नैबे आंनिया मा नाममोनलै ममता निजा बनि निजा दिब्या निजा मा नाममोनलै लाइगं सरि मामोनलै निया लाइगं सनिता काटे गोरलै जादों जोंनिया सिख्ला जाबाय नों ना सिख्ला जाबाय ने सिख्लाफ्रा जोंनिया नि माने जोंनिया सिख्ला गिदिर गासिबो गैला गामियाव सिख्ला गिदिरबा जास्ट नै सानैयाल दोङो साला माइब्रानि लोंबा खर' सायो बैसागुआव जेबो नङालै लागाव जै बैसागु दे 1 2 3 गो दे
Mereka naik banai, hai, nih, sangat sekian, hai, hai. Biroka haden hone, okang au sudah lade. Nang kau negenang ngode. Kalau pun naik dong suhu nih, bisa ke betul nih di bawah pilih be. Alasan apa lebar? Alasan ini. Karena lihat dia gumi nih. Bisa ke betul nih, Bray. Nana. Nana. Gaza program tuh na. Ini first nama. Kami ya kami. Ini besar bisa ke ini ini second day program. Ini jadi tuh nanti nih, tuh nih. Bisa kan juga gini, nggak boleh dengar program aja bae, rungi udah dengar. Datang kan sih. Siapa begini? Mati nih, nuan ba, thang Apa kan? Ulau thang kan ulau kan. Kalian dari sana sih nong beria negat, memang besar nih pak peri ini video okar nih. Besar kan besar mana? Berapa kakak? Bapak mana okar apa sebisa kan nang dia macam mana? Feel nang dari bisa kan nih? Bisa kan nana? Kira no? Kira nana lokna? Tidak. Kira? Ayo. Wow. Bisa ku. Dah. Sabar. Nih, ibu neo nanti malam deh. Ini dengan tu sendirinya. Thank you. Bima bapa Ini betul favorite. favorite nalai. Favorite sah. Dah program kami galang siang di ibu neo. Kasih dia so good. Kasih kena masa kasih kena. Jangan kayak gini orang main lose kan na. Thank you. Main good kan na. Berani kiman sih masih nego ya, ungkar banget ambil. Itu sama. Sama. Ada kulum. Oh, ang bagus kulum aja kira. Ada. Adai. Kamu nak deh. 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 Balik. Oke. Di sini. Ni kan sekolah lah tu ni saya siap. Oke. Nah, bikin oni. Lagaw. Udah. Kato. Ayo. Kalau kau nih, tanya tang neng kerbai, birat habru nih, mana program orang nani. Entah nih amai mun kemana nosim denlang sih. First ini program, mana second, mana first kami unuman. Second nih, second nah, Rangya. Mai nào. Tuh. Sigang ang